नै गोबोर मैखुनबो मोनबोबाय नै ना सारनायजों लोगोसे नै सारजेनबाय जोंना नांदोंब्रा गोदोरा नांदोंथ' गोदोरा ओइलाय नै स्रा नायग्रा लोगोफोर दङमोनरा गेदेरा नांदों दा नै लोगोफोर मोनजेनबाय होमबा गेदेर बिनिफ्राय आधा केजि जानाय दंबावोसो मोनबावासै जेन गब्लंजोब नालाय सारबावबाय नै गंनै मबाइल लानांदों आंहा लोगोफोर बिथिंजायबो लानांदों गंनै मबाइल जेबो लानांदों नै आदै बेंले हमजेनबाय होनबा मासे दिन्थिहरदोलाय जोंना आदैया दासो मोनदों आं नोंखौ सारा नै गेदेर मोनबावबाय आरोबाव ನೋಡಪ್ಪ ಮಚ್ಚಿಲು ಹೊಡಿತಾರಂತ मोनबावबाय नै मासे मासे दंबावो नो नै सारहरबाय सारबावबाय जोंना जा गिदिर नंगौ नामा 6टा 7टासो मोनबायनो आं खाथियाव थाङाखै मानो होनबा मबाइला गोलैबाथाय गैखाला आरो मा वाव कितना सुंदर प्लेस है जो माया नोगोर साइज नुखादों ग्रीन नो आरो बिथिंजाय हाजो दं हाजो खाथियावनो माइ गायो बिसिना लोगोफोर गासिबो माइ गायजोबनाय जोब नै लोगोफोर मोनलायबाय गेदेरनो नै मोनबाय जा गिदिर आदाय दिन्थिबावगोन दाय खाथियाव देनद्रा हगारनो बादोंमोन नै आदैया
นี่นี่ว้าวสุดเลย Logofer. Đây mà trên nào cũng bồn rửa rồi. Bắp sập sự con này xong lại đấy. Kal dah malah thah. Đi lá nó. Nó. Laga be. How class charge bay lên bina. Chỉ chặt này à. Tông. Chị đi rồi. Mà chị Đang bay đi. Đi xuống đi. अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज Masih dong mau isi di gunung nang. Chăn cái sao số mồm mà nó thế. Ni kultum mah. Kultum mah ada. Mau ni. Đây nè. Ni bil. Hai phút đồng hồ. Mau chồng khử. Cú lăng lại vậy nó sẽ. Masih di gunung ni. Ile. Ui lên. Thưa Masih hiểu. dong quay. Mà số mồm nào. Tôi dọc con thấy mà xem gặp sang trong này. Ơi nó. Vậy khả năng chắc cứ. Khang không gì để phải xin này đi khá được. Đây vậy lấy. Ơi mình khốn ạ. Nhưng mà nó khá phải đúng Đạp thế là đạp thôi. Người bán làm bên nè. Yêu giúp cái này đi nhiều là không đó. Nó không mua một nơi nó. nơi phục lọ. Nó đang ở đó bị thâu rồi. Con nào có sự. Ồ, đạp phụ. Hoa này cũng sướng hơn, đường cầu cũng sướng hơn và Ồ. Ôi là gì? Vur, hai grup dah dun. Ada misalnya sini lang bây गोबोर मैखुनबो मोनबोबाय नै ना सारनायजों लोगोसे सोरबा बुङो जोंखौ कमेन्टआवहाय मैखुनखौ जालाबायनाङा होननानै मानोना आंथ' जाग्राखौ सिनायखायो गोबोर मैखुना जे जाग्राया नैबायदि खेबस'बाथाय गोजा जायो देन्थाया गोबोरने बे जाजायैया जाया सिनायनानैसो जाखायो जोङो आखिथामालाय फाग्लायाबो थायो बे होमबाबो गोबोरखिनि मैखुना दस्रा गोजा जाखायो खालां गोजा जायो ओमफ्राय नायालाय नै नाया 5 केजिसो जागोन नाया नै गोथाङै जासिगोन बियो बेबायदि गोजा सायनायनि फालाया सोरनि सान्दियानि ना सनियानि सानैबो नोंसिनाबो ब्लक मोनसे जाबाय ना सायनायावनो ना सारनानै फैबाय जोङो मोनबोबाय 4-5 केजिसो जागोन गासिनजोंहाय ओमफ्राय माखासेखौथ' मोनासै जेया गोदोआना थाबैनो बिनिखायनो एसे खाथि नांबाय गोबावनो ओमफ्राय दा मोनायावहाय खिगुलाय होसिगोन जों जाबथुजों जाबगेंजों खेबजांजों गावनानैहाय दा दिनैनि थाखाय बेखिनियानोसै ओमफ्राय दाहायनो खेबमाय जाबावला खेबनोसै आरो गोसो जाला खेबबाय गोसो जायाला ओरैनो जाबाय बास बेनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो चेनेलाव दिनैसो गोदानै हाबफैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम हायोब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो गोजोननाय मोनगोन ओरैनोबाबो एब्र'हाय एसे दावगागासिनो दङ नोंथांमोननि अननायावहाय नोंथांमोननि अननायावनो 44,000 साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हाबाय आङो बिनिखायनो गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों गोजोननाय जासिहरो नोंथांमोननिसिम
आरो नोंथांमोननिसिम बोर जासिहरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोना बेफोरबायदिनो अनसायलांबाय थागोन होननानैहाय गोजोनथोंसै बयनिसिमबो आयै हाग्रानि हांसोमोन हाग्रानि हांसोखौनो न'नि बायदि नुखायोलै ओरैनो हांसोआ हाग्रानि हांसो दांबा हनै बैयावबा हाइट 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 हाइट